बे समाव रादाबखौ फरायदों आं सन्दना इस्लारि। बाक्सा जिल्लानि बुरिखादङा गामिनि फाग्ला दैमानिफ्राय हाग्रानि फालो फालो मैदेरखौ होहरदों। थांनाय सानब्रैसोनिफ्रायनो बाक्सा जिल्लानि बुरिखादङा गामिनि फाग्ला दैमानि बिखायाव हाग्रानि मैदेरा जायगा लानानै थानायलाय गोबां आबादारि नखरनि माइ आबादखौ जानानै खहा खालामगासिनो दंमोन। मख'जाथावदि दिनै बेलासिनि 1 रिंगानिफ्रायनो बुरिखादङा गामिनि रायजोफोर आरो हाग्रा बिफाना ज' जानानै JCBजों मैदेरखौ हाग्रा फारसे होहरफिनो। मुसलपुरनिफ्राय दिबाजुराम गयारिनि खौरां। तारमाने ইয়াতে বুৰিকাটং এৰিয়াত মোটামুটি 5 দিনমান হ'ল আৰু ৰাতি এটা ঠাইত থাকে আৰু পাব্লিকে অলপ সাপসুপ হলিয়ে তাহন ধানটো খায় আৰু ইটো জংগলত ঘুমায় এই পাগলা নদী কিনাৰত আৰু তাৰপিছত এনেকুৱা কৰি কৰি বহুত ধান নষ্ট হ'ল। পাব্লিক বিলা মানে ধান নষ্ট হোৱাৰ কাৰণে বহুত আপত্তি কৰিল। তাৰ কাৰণে আমি এতিয়া JCB দি মানে অলপ খেদি দিলো আৰু কেইখন JCB লগাইছে? JCB দুখন লগাইছে আমি। তাৰপিছত ৰাইজে ওলাই আছে সব লোক লাগি কিনে আমি আমাৰ ডিপাৰ্টমেণ্টৰ আৰু সমাজ চব লৈ কিনে আমি এইটো খেদি দিলো। আজি কেইটামান এনে 50 ওপৰত আছে। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बासबारि रेन्ज बेकि जंगल उड्स रिजर्ट मानास नेशनेल पार्क बे समायना रिजर्टआव नोंथांमोना बर'नि ट्रेडिशनेल फुड्स गोथाव अमा बेदर सावनाय एवनाय लकेल दाउ बेदर बोरमा बेदर बायदि बायदिफोरखौ मोनजानायजों लोगोसे बाहेरायाव थानो थाखाय टेन्टनि सुबिदा दङ। बन फायार जिप साबारि राफ्टिं एलिफेन्ट राइड टी गार्डेन वाक आलादा आलादा एसि गोनां खथानिबो सुबिदा दङ। बे सुबिदाखौ लानो थाखाय नैबे नाम्बाराव फन खालाम 9101749562 एबा 9707614012 आरो 98648327334। मोनसे गोजोनथाव खौरां। गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।